हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बावैसो रिलिज खालामजानाय बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआनो जादों जों बयबो गोबाव समनिफ्रायनो नायनो एक्साइटेड जाखानानै थानाय लहर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों हगारजानाय आरो लोगोसेनो मुंदांखा एक्टर धोरोमखुंगुर स्वर्गियारिनि फाव खालामनाय मोनसे बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लैथोनि। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ जायफोर नोंथांमोनहा दासिमबो नायाखैब्ला आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय लिंकआव थुनानै नोंथांमोनहा नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।